खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आइ गैयै। खन्थाइखौ लिरदों फुंखा बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आयै, नों आंखौ मानो गारलांखो? नों आंखौ उन्दैनिफ्रायनो थाम्फै अरसि, मोज्लाय अरसि जोनोम होनानै आयै दिनै आंखौ हारसिंसो खालामलांबाय आयै। मा आयै, आं नोंखौ नुबावनाय नंला नामा आयै? नों आं उन्दै समाव गाबबा गाबफायोमोन आयै। आं दा देरनानै आंनि दुखुआव लोगोसे गोजोन होग्रा रावबोआनो गैला आयै। दुखु होग्राल'सो दंसै। नोंसो आंखौ अननायजों गोजोन होयोमोन आयै। दिनै आं जोबोद दुखु, नाथाय आंखौ सुखु होग्रा रावबो गैया। हनै आयै हनै, मालाय बिमा फिसा बेसेबांबा खुसि मिनिनायना अनलायदों। आयै, दिनै आंहाबो नों दंनायमोनबा जोबोर खुसि जागौमोन आयै। नाथाय दिनै आं हारसिंखायनो मिनिनाय आरो खुसि गोजोनानो गैला आयै। दुखु गाबनाय मोदैनि अनगायै आंनि मेगनाव अराय मोदैल' बोहैसै आयै। नों बहा दङ आयै? एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।